Hi guys, good morning and welcome back to my YouTube channel. To nei kasih sini kan ba Nitamoni singer ne ya. To muya moce labwbai. Ang mucia mende dasung tidang. Mane ikini siang jangan no khatin nai huren du ha. To bikini sia nain thanai dro. To deh guys nama karbi. Congratulations for new car. Nei dunia. New nunga Second hand ara dunia amma new zai na amma. Car labwbai nei i20. Aduh, congratulations deh. Thank you so much. Yes, bijina Gwrbw Khungur. Dada ini Nitamoni Pak. I20 arna, besar 3 लाख 80 ना. बहुत मोजां प्राइस मोनदों. Wow, जोंलाय माला हागोनलै लानोलाय. मानो हाया जानो YouTube नि फैसा हागोन ना? नायनोसै र'. मानसिफोरनि हरनायाव र' सानसे. बेनि थाखायनो माने भिउ खालामनानै होदो जोंनि चेनेल जाहाथे बिथाङाबो गोदान नङा सेकेन्ड हेन्ड नङा गोदान कारखौनो बायनो हायो दे नोंथांमोननि अननायाव आसा खालामबाय दे आंबो दे हा नि मोनसे बे स्टाइल नों आं सिगांनि मडेल गारना मोनथाम दोङो ना निउआ खम लाइन थायो निउनिया i20 वाव पारफेक्ट मोनसे कार नांगोन इखो जिखि जाया आरोना ना माइलेज कम हुन्डाइ खाना हुन्डाइआ बेसां 11-12 होगोन जां 14 सो होना बुंदो 13-14 थाङो लोगोफोर नै दायो आं सफैबाय थ' आं दायो फुंनि ओंखामबो जायाखै थ' दायो ओंखाम जानानै आइखौ लायनो थांसै स्कुलसिम स्कुला माने 11टायाव खारग'यो आरोना बिसनिया माने उन्दैनि ना आइनि फोरोंनाया माने नार्सारि केजि माने 11टायावनो खारग'यो आरोना दा लोगोफोर दायो आं नै आइखौ लायनो थांसै माने खामानिया बेनो आरोना फुङाव 7टायाव दिनै थां फुंनि आरो माने सानजौफुनि 11टा जाबानो लायथाङो आरोना बेनोसै खामानि लोगोफोर जेबो गैया go Okay. Bye bye. Oi, mau pulang ke? Bhagavan le. Bye bye. Nio atkina nere tay jabai ओमफ्राय ni bye bye ni. To ni ang ise जुगार खालामबाय माने डाइरेक्ट लगायना होबाय आरोना निनि आबाद साबिजिनि आबादजों. Okay, so let's go. आंनि गोदोनि स्कुला बेयावनो आं उन्दै नार्सारिनिफ्राय फरायबाय आं गोरलैनिफ्रायनो नै आंनि स्कुल UN एकाडेमी भेरगाव आ गया नहीं जा भी मैं आये ले मेंजुबे ना मेंजुबे अब हो दे 1 केजि ले तो लोग फरने नहीं दाली लानसै दाली पकोड़ा जास्लायसै बेफोरखौ जाब्रा बेसां केजियाव 280 माने 260 280 हे बिदाम माथो जानो बिमाया उल्टासो गोरलै नै जा बिमाया होनदों तो नै नैबेनो जाबाय भेरगाव सारियालि जोंनि जायगा आंनि जायगा आरोना भेरगाव लोगोफोर नै दायो आङो दंफैयो आंनि माने उन्दै गोदोनि मोनसे हिस्टरि प्लेस माने मेमरिबल प्लेस होनना बुंनांसिगोन आरोना माने गोदो आङो आफाजों 2010 सोआव आरोना गोदो 2009-10 सोआव बेयाव मासे मैदेर फिसा माने दैसायाव बुखारना फैदोंमोन आरोना नैबे जाबाय बरन'दि वाइल्ड लाइफ सेंचुरि आरोना बिथा माने हाग्रा वाइल्ड लाइफ सेंचुरि बेयाव माने मासे मैदेर फिसा माने नामखौ जम्बु ना माबा मोनसे दङमोन दे जिखि जाया माबा मोनसे नाममोन ओइ दादा नामथ' কি আছিলে হাতী পলাইতো नामथ' কিবা থৈছিল মই অলপ মনত আহিছে माबा मोनसे नाम बावगारबाय दे आं थ' बे हाथिनो आङो माने थालिर दफायनो मोनदों आरोना आफाजों आं उन्दैमोन दे नैबे जाबाय जा फंबायनि जा दादैनि फिसाला आफानि जा बिफंनि फिसालानि किरन कुमार बर' ओमफ्राय नियाव मोनसे माबा दोङो मा होनो जे खुङा दोङो माने बिराद गोथौ दि बियो आं दा थांनो हाला माने गोदो आं फिसायाव फैनाय समाव माने नुदोंमोन आरोना माने बिराद गोथौ आरोना मानोना बे हानि निखिना जागानि माबाया एल्टिटिउडआ माने हाया बहुत गोजौ आरोना बेनिखाय हमना ला 100-200 फुट सिङावसो माने दैखौ मोननाय जायो आरोना बिराद गोथौ सिङाव माने गिलाससे सेबांल' दै नुहुरो बिनिफ्राय नाहरदोबा बे दैखरनिफ्राय खुङा होनना बुंदो बेनोसै आरोना ओमफ्राय बुंनाय बायदि जायो आं बुंनोबो बोरैबा नाङो आरोना माने गोदो जों आफाया बे जायगायावनो आं मिन्थियादि जायगा बावगारबाय आं आफाया खोन्थिदोंमोन बेखिनियानो ना न'आ बिनि माइ खाथियावनो हमना ला 100 बिगा बिदि हा दङमोन आरोना खिन्थु दुथांफोरनि एसे माबायाव माने गोदोथ' बहुत जायखिजाया धमकि धमका जाखाया नङा होनबा ना गोदो हमना ला 30 इयार्स सिगाङाव आरोना माने बिदि सेखना लाजाबाय आरो आफाया थ' बिदि मोनसे काहानि दंमोन आं मोजां मिन्थिया बेनिखाय बुंनो हाया बे हायानो ना मामोन ना बे आफाया खिन्थु गोदो आंखौ बुंदोंमोन दै खिन्थु आं बावगारबाय थ' बेखिनियानोसैमोन जि हायो आङो माने
आं गोसोखांनानै माबा मोनसे माने गोसोआव ओइ सिगांनि माबाखौ गोसोखांनानै फैबाय आरोना बे जायगायाव थ' बेखिनियासो दिनैनि भिडिअ माबा मोनसे मोजां नांबाय आं माने गावनि गोसोखौ हान्थि खालामनो थाखायनो फैखादो बेयाव नायनोंना जेबो गैखायाव थ' बेयाव मोनसे जास्ट माबा दोङो मा होनो माबानि आरोना फरेस्टनि माबा बे अफिसफोर बेफोर आरोना थ' हाथिबट फायदोनो मैया 100तासो फायदोनो इथि एखम आरोना दा इयाव आब'नियाव सोंनो र' आं बेसेबांसो दादा हाथीगিলা মানুহ মাৰে নাকি না নামাৰে না মানে এতিয়াতো পাৰা নাই কালি কিমান আছিল কোনোবা দিন মোৰ ই হয়তো কালি কিমান আছিল কালি কালি 100টা 10টা 110টা 100 আৰু 10টা 110 আৰু আৰু কিমান আহে হিচাপি নাই সেইটো নিজানে খাছে बामबाय आयं आबौ खासे मोनबाय आरोना माने हाथी फैबाय थायो नै बिदि माने 100 110टा ओरैबायदि माने बे जायगाया नै আহে মাজে কালি গেছি আকৌ পুৱাই আকৌ বাগান সোমাইছে ভিডিঅ' বনাই আছো মই হেল্ল' কৰি দি দে আপোনাৰ নাম কি বাবু অনিল আৰু আপোনাৰ ভাইটি আৰু দাদা আপোনাৰ নামটো ভৱন নন্দ দে আহিছো হা দাদা দে ত' বিগিনাसै दिनैनि भिडिअ थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बिगिनासै